लोगोफोर मेवा बुस्थु मिथिना बयबो मिथियो दे फानलु देनोसै बेयो मा बुस्थु दे लोगोफोर नोंसोरथ' मिथिया बे जाबाय रुसुन फानलुदोनो देनोसै बेखौ जमा अन्थाइजों देनानै फानलुआबो रुसुनाबो गेब्लेजोब्बाय बेयो मा लोगोफोर आं बुंनो दरखार गैया नोंसोर मिथिखायो बे जाबाय हाइजें बेखौबो अन्थाइजों गेब्लेहोनोसै देग्लिनोसै हाइजेंखौबो लोगोफोर देग्लिनानै बेबायदि खालामबाय आरोना गेब्लेहोबाय बेखौबो साम'जों हायखानानै प्लेटाव दोननाय जाबाय लोगोफोर नै पियाजखौबो सेखाजों हानानै प्लेटाव दोननाय जाबाय लोगोफोर नै नाय फानलु रुसुन हाइजेंजों लोगोसे नै दायो लोगोफोर बथल थेमायाव सोनानै दोननाय औवा मेवा मोखैखौ प्लेट फिसायाव बख'नानै एसे लानाय जाबाय नायदोनाय लोगोफोर बेनो जाबाय औवा मेवा मोखै साराय गुदुङाव दैखौ होनोसै सेथियावनो औवा मेवा मोखैखौ होबाय नैबे जाबाय अमा बेदर सिनाय मोनाबा नायना ला लोगोफोर अमा बेदरा बोरै जायो नै नैथियाव अमा बेदरखौ होनोसै लोगोफोर औवा मेवा मोखैजों लोगोसे नै लोगोफोर दायो फानलु रुसुन हाइजें देनायखौ आरो पियाज हानायखौ अमा बेदर आरो औवा मेवा मोखैयाव लखबनानै होनोसै एसे हालदैबो होनोसै लोगोफोर नै हालदैखौबो होबाय संख्रि एसे होनोसै दायो लोगोफोर थाखोन खोबनानै मैगंखौ रुनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मैगं मोननायालागै दंफां बनजों अर सुबाय नै लोगोफोर मैगंखौ रुबाय मारै जोंदों अरा नै लोगोफोर लोगोफोर गोदौहांबाय मैगङा नै लोगोफोर नैबे मा बिफांनि बिलाइ दे मिथियोबा सोरबा बुं दे मिथिखायो दे मिथियो हाइजें बिफांनि बिलाइ गोथाव जानाय बायदि हाइजें बिलाइखौ होबाय लोगोफोर गोदौगासिनो दं लोगोफोर ओंख्रिया मैगङा मोनसिगोन वाव लोगोफोर मैगङा गोदौगासिनो दङ नै मोनसिगोन उखुन्दै गुरला गुरलि खुलेलायदों मोनसिगोन लोगोफोर एबार बिफांनि बिलाइ तेजपात बिलाइ होनोसै आरोबाव गोथाव जाबावनाय बायदि अराबो मोजाङैनो जोंगासिनो दङ संनाय ओंख्रिखौ मोनहोनो थाखाय जासिगोन लोगोफोर रुनाय मैगङा नै गोथाव नुबाय जाबाय लोगोफोर रुनाय मैगङा नै दायो गोथाव जानोल'सो नांगौ जानोसै लोगोफोर गोथावनो नै हायखांबाय प्लेटाव लोगोफोर
बेनो आंनि औवा मेवा मोखैजों अमा बेदरजों रुनाय ओंख्रिया जोबोद गोथाव जाबाय लोगोफोर ओंख्रिया। दायो जानोसै लोगोफोर औवा मेवा मोखै, अमा बेदर, रुसुन देनाय, हाइजें बिलाइ, तेजपात बिलाइ, पियास होनाय, फानलु गोथां देनाय होनाय, संख्रि होनाय, हालदै एसे होनाय गासैजों मोनसे रुनाय मैगं जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ बिसिनोसै लोगोफोर, हामबायसै आंनि भिडिअखौ मोजाङै जोबनायसिम नायनायनि थाखाय।